जोंनि बे निलिबारि गामियाव दा लकडाउन टाइमाव बे देलहा ब्रह्म होननाया 15 थारिखआव बियो 15 थारिखआव फैनायाव बादा हरखादोंमोन जयैनो जों महिलाफ्रा बेयाव बियो आरो 16 थारिख बियो आरो खेबसेबाव सिनाय हायै मानसिफोर लोगो लानानै फैबावदोंमोन। बेयाव जोङो लकडाउनाव जोंनि गामिया जेनेबा गुबुन मानसि सोआ होननानै जयैनो जों जुगदि दंखायोमोन। बेयाव जों जयै ओंखारलायनानै जोङो बे देलहा होननायखौ बादा हैनो थिनहरनो थांदोंमोन। बेयाव बियो गावनो हारसिंनो रागा जोंनानै उल्था बुंनायाव जों बिसोर जयैनो महिलाफ्रा रायजोफ्रा नारजि नुरजि खालामनाय जादों। आरो बियो बुंदों गावखौ बुथारनो लांदों मादों होननानै बे नंखाय बिनि फान्दायनायसो गासिबो। जोङो बेखौ बुथारनोबो लाङाखै मानोबो लाङाखै। जोङो दिनै महिलाया ज' जानानै बेखौ थिनहरनोसो नागिरदों। बेयाव बियो जोंखौ दिनै ससियेल मिडियायाव बुथारनो मानो होननानै खोथा बुंदों बियो बे गासिबो नंखाय। आरो दिनै जोंनि बे गामिया गायनाय फुनाय बयनिबो गायनानै फुनानै जाग्रा जोब। बेयाव दिनैहाय जोंहा मन्थ्रि सार आरो लकडाउननि इनसार्जसो बियो दा लकडाउननि सारा केयारटेकार। ओमफ्राय बेयाव बे फैनायखौ बिसोरो लकडाउनाव मानो हाबफैनांगौ मानांगौ होननानै सारखौबो बुंदोंमोन। खिन्थु सारना पावार दंखायो लकडाउननि इनसार्ज हिसाबै। बेयाव जोंनि बान्दो खुरखानानै दङ आरो माबानानै दं। गायग्रा फुग्राया दिनै ज' जानानै सारखौ नायनो थाखाय जों बयबो रायजो राजाया लेंहरनाय जादों। बेयाव लकडाउननि थाखाय फैनाय जादों आरो बेखौ आयेननि बेब'स्था लानांगोन गोख्रोङै। जेरै जों दाय गैयियावनो बियो जोंखौ केस होनानै दोननानै दङ। जोंबो बेखौ आयेननि बेब'हार थाबैनो लागोन। आरो आंखौ बुंदों बियो दिनै आंनि हौवाखौ अजित कुमार ब्रह्मखौ दिनै गावथारनो मानो होननानै बुंदों बियो। बेनावथ' गाव आंनि फिसाया सोरखौ बुंदों प्रुफबो गैया बेनाव। दिनैहाय गावनावसो बे अस्त्रआ थानो हागौ। बेखौ जोङो दिनैहाय पुलिस प्रसासननि दारै जोङो बेनाव माबा खालामनांगौ दा तदन्त खालामनांगौ। बिथाङा बे केस होनायखौ उइद्र' खालामाबा जोंबो गामियैनो जगदान जानानै जों बिथांमोननि जायनाखि फैफादों बिनि लोगोआव जों बेखौ रायजोयैनो जोंबो मोनसे डिसिसन लादों केस होनो होननानै। कर्स केस होननानै जोंखौ माखासे मानसि जोंनि गामिनिखौ केस होदों। दिनै नंखाय केसाव बुदों मादों होननानै। दा बिथांमोनहा बे केसखौ होनायखौ उइद्र' खालामाबा जोंबो गोख्रों राहा लागोन। दा बिसोरखौ जोङो बिसोरजों फैफानाय देलहा ब्रह्मजों फैफानायखौ जोङो केस होनो थाखाय लिस्टआव दङ नामखौ जों माबानानै लादों। दा बिथांमोननि नामखौ आं खिथानो सानदों। सनाराम ब्रह्म, जबा ब्रह्म, बाबुराम ब्रह्म, गेवलां, ओमफ्राय पुर्निमा, समेस्वर, बिजय, खान्दिसर, लकेन्द्र, मेनथि, पुर्निमा, सानसुमा, देबेन, जयन्त, मुनिस, गनेश, मिरा आरो सन्जिब। बिसोरो देलहा ब्रह्मआ सटकाजोलगावनिफ्राय फैनानै आरो लकडाउनाव बाहेरानि जोब। बिसोरो गामिनि साफा सानै दंदेरो बिसोरजों। माखासेया दस्रा गामिनि बाहेरनि। बिनि थाबैनो जोङो केस गाबोन साननैखौ होगोन जोङो अननानै। बे साननैनि गेजेराव बिसोरो थाबैनो उइद्र' खालामा बेखौ जों जयैनो थिरांथा लानाय जाबाय। केस होफिननाय जागोन जोङो बेखौ। नोंथाङा बेखौ सोबादों होनदों, ओमफ्राय बिनि सायाव नोङो मा बुंगोन? आंथ' सोबायाखै बेखौ। आं गामिनि जानानै आङो बेखौ बादासो होदोंमोन सानसे सिगां। आरो बे अखानायै फैनायाव आं नाज्रायनानै खोथा मानियाव आं नाज्राय हरदों आरो। बिजयनाव फैबाय थायो बे मानि थाखाय फैबाय थायो जों बेखौ मिथिया आरो। ओमफ्राय नोंथांखौ केस होनायखौ मिथिबाय नोंथाङा? आं मानसिफोरनि खुगानिफ्राय मिथिबाय। आंथ' दा मबाइलावबो नायनो रोङा जेबो मिथिरोङा। नि मुङा सन्जिब कुमार ब्रह्म। आं बे गामिनिनो नेहाथारि आरो। नोंथांमोना दिनै मानो जमा जादों? जमा जानाय माने नै दाख्लै 15 थारिख खालि 15-16 थारिख खालि माने जोंनि गामियाव बाहेरानिफ्राय फैनानै मा होनो नामखौ बावबाय आं बिनिखौ देलहा होननाय मानसिया जों गामियाव साननै हाबफैदों। हाबफैनानै बियो सोरनिबा न'आव हाबफैदों आरोखि। दा जोंहाथ' दा लकडाउनाव सोलिगासिनो दं। जोंनि गामिया दा जोङो लकडाउननि थाखाय जोङो बाहेरानि मानसिखौ जोङो सोखायाखै।
बाहेरानि मानसि सोआखै दा जों बे मानसिखौ 15 थारिख खालि फैनाय नुनानै आरोखि फैनाय नुनानै जोङो बेखौ बादाबो होफैखादोंमोन बादा होफैनायाव बेयाव आइसिबो फैलायनाय जादों आरोखि आइसिआबो फैदों ओइदिनखालि ओमफ्राय अखानायै 16 थारिखआव आरोखि 16 थारिखआव बियो आरो हाबफैबावदों हाबफैनानै जोंनि गामियाव हाबफैनानै सोरनिबा न'आव हाबफैदों आरोखि हाबफैनानै दा जोंनि महिलाफ्राथ' नुबाय गामिनि मानसिफ्रा नुबाय लकडाउनाव मानो बियो हाबफैखो ओमफ्राय बेखौ माबानो थाखाय हाबफैनो नाङा होननो थाखाय बेखौ थांनानै बुंहैदों आरोखि बुंहैनायाव दा बेयाव बुंहैनायाव आरोखि लकडाउनाव नोङो मानो गामियाव हाबफैदों बेबायदि बुंलायनानै माने बाहेरायाव थिनहरनो आरोखि गामिनिफ्राय थांनो थिनहरनाय जादों आरोखि बेखिनिया BPFनि फ्लेगखौ बुखुदों ना जेन'बा बुखुदोंनो खोमा BPFनि फ्लेगखौ बुखुदोंआनो खोमा माने जोंना BPF UPPLनि खोथा गैया गामिया जोंहा मोनसे इउनिटि थालायनो हिसाबै जोङो बे COVID-19 बा कर'ना लकडाउननि थाखाय जोङो बेखौ गामिखौ सेभ खालामनो थारमाने जोंना गामिया फ्रन्ट साइडना बिराद माने उसुबिदायाव गोलैनानै दं मुस्लिमफोर हाबफैयो गुबुननि मानसि हाबफैयो जों बेखौ बिराद माने बाहेरानि मानसिखौनो हाबफैजानो माने बेमारखौ जोंनाव नांसि मोननानै जों गामिखौ बिराद सेफटि खालामदों जोङो माबाबो होथेखादों गामि मा होनोमोनलाय लामाखौबो जों प्रटेक्ट होदोंमोन आरोखि बेखौ आइसि सारा फैनानै आं हाबफैनो लामा नांगोन होननानै गावनो बोखारथ'नानै दोनदों आरो दा प्रमानबो दंखायो बियो जोंथ' बेखौ बादा होदों बादा होनायाव दा जोंथ' मोजांनि थाखायसो बादा होदों बादा होनानै बियो जोंथ' नुदों आरोखि ससियेल मिडियायाव फेसबुकाव नुदों माने केस होदों होनदों जाहैदों आरोखि बियो दा केस होदों हा गामिखौ केस होदों ना मा बेबायदि आरोखि केस होदोंबा दाथ' गावखौ बुथारनो नागिरदों मादों बेबायदि खोथा बुंदों नालाय बियो आं मिडियायाव नुदों आरोखि ससियेल मिडियायाव नुदों बेथ' नंखाय खोथा बुथारनो नागिरदोंबाथ' नोङो गामिनि महिलाफ्रा मानो थांनानै जोंनि समाजा जेन'बा गामि समाजा बा सोरनिबा समाजा सासे मानसिखौ मोजां खालामनोसो नागिरो ओरैनो जाहाथाथ' बुथारलाबायनो नागिरा जुदिहे बियो जों गामिखौ जों मोजां मावनो थांनायाव केस होदोंबा उफायथ' गैया जोंबो बिनि एगेन्स्टै जोङो केस उल्था एगेन्स्टै होफिननांगौ बायध'था जागोन आरो जुदि बिथाङा बे केसखौ जुदि उइथ्र' खालामोबा जोंनो फिस होनांगौ जों होआ नर्माल केससो बियो रासुवा भाबै बिथाङा जुदि निमाहा लाफैयोबा जोङो बिथांखौ निमाहा होगोन खारन जोंनो फिस नांगौ गोजोन नांगौ जोङो गावजों गाव दावराव दावसि जालायनानै थालायलायबाय थानाया बे थिग नङा निलिबारिनि गामिनि थागिबि आङो सासे सिनियर आङो पाब्लिक हिसाबै आं बेखौ बुंगोन दा आं बुंनो नागिरनाया देलहानि सायाव आं बेखौ बुंजोबगोन आरो गामियावबो माखासे जोंहा ओरैबायदि दुथां मानसि दङ ओमफ्राय जोंखौसो बियो देलहाया जोंखौ दुथां होनदों खिन्थु आङो सासे गारजेन हिसाबै आं बेखौ बुंगोन गासिबखौबो आंनो दंथारो सयं गारजेन हिसाबै आंनो दङ बे देलहा होननाय मानसिया जों गामियाव जोंनि संसार जानायखौ गुबुंले सान्थि संसार जानायखौ जोंखौ गुबुंले खालामफैबाय थानाय जोङो नुबाय थाखादों आवगोलनिफ्रायनो आरो देलहा होननाय मानसिखौ आङो गोदोनिफ्रायनो सिनायखायो देलहाया आंनि एसे देरसिन थेवब्लाबो उन्दै हिसाबै आंनि बिनि आखल आखुखौ आं गासिखौबो मोनथिजोबखायो बिनि आखला ओरैबादिखा बियो आवगोलाव जोंजोंनो ज'यैनो दंमोन माखौ गाज्रि मोननानै थांखो मानसि गाज्रियासो गाज्रि लामाखौ नुहुरोखाय बियो गाज्रिखौ थांदों होननानै आं बेखौ साननानै लायो बिनि आखला ओरैबादि बियो सिखावबो गुन्दाबो बिनि माबाखौ आं मोनथियोबो नुजोबखादों बेहा सिखाव खावनायनिबो हुदा दङ आरो गुन्दानिबो हुदा दङ बै जोंनि गामि खाथिनिनो फालासगुरि होननाय बिमा आरो फिसाजोल' दंमोन बियो ओरैबादि माबा सुबिदा लानानै बियो थांदोंमोन सुबिदाखौ मोनियाव आरो न' सावलायनानै बियो
फैबावदों फैनानै बै आवगोलनि जोंनि एबसु आन्दलन समाव बियो जोंजोंनो बुजानाय मानसि बिनि आखला बेबादिबाव बेखायनो बियो जों लागोआव फैनानै मालायनि न'आव दहाय होनलांनाय बायदि महिलाफोर होनलांनाय बायदि मालायनि न'आव बे सुबिदा लानो फैनाय बादि जों मोननानै ओमफ्राय आरो जोङो आंनो सयं बेखौ बुजाय बुजायसो फैदोंमोन बे बिमा गोबांनि फिसा बिमा गोबांनि फिसा सोरबा थांखां फुंखां होयोबा नोंनि खर'आ जुदि दोलायोबा मा जागोन नोङो बेखौ बुजाय बुजायसो जोङो लाबोदों आरो बे बुंबावदों दुथांफ्रा आंखौ बुथारनो होननानै लाबोगासिनो दंमोन जोंथ' बुथारनो होननानै लाबोआखै बेखौ बुजायनानै थोनहरदों जोङो आरामसे आरो मा होनबावदों भाग्यआ आंहा मोजांथारमोन आइसि सार फैयामोनब्ला आंथ' थैखाबायमोन साला दुथांफ्रा खारला जोबनानैसो आंबो बहाय खारग'नो हादों बेबादि ओमफ्राय लोगोसे जोंहा दंबावो जोंहा सान्थिनि थाखाय दाबो दंगासिनो दं लामा लामा जों फ्लेग गायदों बे जाबाय जोंनि बिटिसिनि जोङो पार्टिखौ आंनो बुंनो थांला बे जाबाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ जानाखि सोलिबाय थादों बे फ्लेगखौ जोंहा सान्थिनि थाखाय जों बेखौ गायदों खारन जोंहा गासिबो गामियानो हालुवाजोब साख्रि मावनायाथ' जोंना खमखा जोङो खेथिजोंसो जोङो थांनानै थायो दा मोजां मोननानै चन्दन सारखौ मोजां मोननानै चन्दन सार फैनायनि सिगां जोङो बेखौ गायनानै दोनदों खारन चन्दन सारा जोंनि नैबे बिपद आफदखौ जोङो नायग्रा केयारटेकार बियो मोनब्रै डिस्ट्रिक्टनि दा चन्दन सारा गावनो निजे फैनानै जोंनि हाल मावनानै जानायनि माबा मोनसे सुबिदाखौ चन्दन सारा फैनानै जोंखौ खालामनो फैदों जोङो फेसबुकआव मोनसे खोथा लिरनाय नुदों जे बिपिएफनि मानसिया इउपिपिएलनि मानसिखौ बुदों बा बुनो नागिरदों होननाय जों लिरनाय नुदों बेनि सायाव नोंथांमोना मा बुङो नङा बियो जेबो नङा जोङो बिपिएफ जानानैबो खामानि मावाखै माबा मोनसे इउपिपिएल जानानैबो जों खामानि मावाखै जोङो देलहा सारखौ ओरैबायदि देलहा सार होनफ्रांदों आं सरि बेखौ देलहा सार होनफ्रांदों सिखावसो बियो देलहा गुन्दा जोङो ओरै होनखादों देलहाखौ ओरै होनखादों नोंहा पार्टि मावो मावा बे नोंनि खोथा थारमाने बिरोधि पार्टियाथ' थाखायो बेखौ बुंखादों नोङो पार्टिनि खोथाखौ जों बुंनाय नङा लकडाउननि समाव बाहेरा मानसिफोरखौ नोङो मानो ज्राव ज्राव जों लागोआव लेंहरदों नैबे खोथाखौसो जों बुंदों